जोङो दा आङो दा नोंथांमोन मिडियाखौ गिबियाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आरो जोङो दान्दिसे सिगां फुंबिलियाव सान्तिपुर बिट अफिसनि जिनेखि फरेस्टनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि डिउसि बिटआव खबर हरनायलाय जों गोख्रै फैनानै बे बेंगलनि स्ल' लरि आरो आसामाव बुङो लाजिगि बान्दर बे लाजिगि बान्दरखौ सिमला बागाननि गासै थागिबि रायजो राजाफ्रा गय बागानाव खान्थाल बिफाङाव बानानै थानायखौ नुनानै बे मा जुन्थु बेखौ गोमोनांनानै सोमोनांनानै बिथांमोनहा फरेस्ट बिभागा खाथियाव थानायलाय सान्तिपुर बिटनि जायफोरनाखि दैदेनगिरि बिथांमोननो खबर हरनानै बे बागान सिमलागुरि गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै गथायहरो आरो बे गथायहरनायजों लोगोसे सान्तिपुर बिटनि जाय इनचार्ज बिथाङा डिउसिनि इनचार्जजों जगाजग लानानै बेवहाय जोङो बे स्ल' लरिखौ जोङो बोरैबा गोदानै वाइल्ड लाइफ इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ चिरां जिल्ला आरो क'क्राझारा बे रिजार्भआव जों हगारहैनो बेबस्था खालामबाय दा मोजाङै जोथोनाव दङ बे जोथोन खालामनानै दोननायनि गेजेरजों जों फिथाइ सामथाइ जाहोनो सानदों नाथाय बियो लाजिनानै जाया दा बेखौ जों सानाव हगारनाय जानाय नङा हरावसो हगारगोन बियो सानाव मोखां नुजाथिया हरावसो मोखां नुजाथियो आरो हरावसो जायो जानाय आदारखौ बेनिखायनो जों दान्दिसे उनाव बेखौ मोजां जोथोन दोननानै दा हरनि 7 रिंगायाव बेखौ हगारहैनाय जासिगोन गोजोन्थों।